आंनि दुखुखौ नों जेबो मिथिया जोबथा जानांगौ बेनो जोंनि जोबथा मोजां मोनलायनाय माथो बै सिमोन सापुरि बिउटि पार्लारावसो बाजैखौ माथो खानाय स्ट्रि होलाय मोखां फुफुरलाय नुबाय थायो माथो बिब्दि खालामनो मोनब्ला नों बिनि गोसोजों गेलेनायनि जेबो मोन्थाय गैयामोन बे सेंग्रायालाय सोरथो जाखो फेसबुकाव लिरो नोंखौ I love you मा बिष्णुकुन्दा माबायदि मोनदों मा सोमखोरिफाया रुंसारि जाबाय औ रुंसारि जाबाय बेलाय खामानि सोलिगोन सोर बुसुलाय आंनि जायगायाव फैनानै आंनि जायगानि सिनायनो फैग्रा